प्रमद बर' सरकार फैनाय लगे लगे जोङो एसे एनै आसनिफोरखौ मोनबाय। 17 बोसोर बिपिएफआव दङमोन, ओमफ्राय जेबोथ' मोनाखै। अनसाय बिथांखि आरो बिदिनो दा सेल्फ हेल्प ग्रुपनि जिनाखि 75,000 जेनाखि होदों, ओमफ्राय बेखौहाय बाद बाखि मोनबाय, ओमफ्राय बाद बाखि दंबायो आरो माखासे मोनथ'वाखै। जोङो बुरजा दङ, गैयाबो 50+ माखासे ओंखाम जानो थांबाय। मानो थाखाय हाबखो बिपिएलआव? मानो थाखाय हाबखो माने 17 बोसोर बिपिएफआव दङमोन, ओमफ्राय दा परिबर्तन सरकार जानाय हिसाबै परिबर्तन जानो फैबाय। जोङो 17 बोसोर बिपिएफआव दङमोन, ओमफ्राय जेबोथ' मोनाखै। ओमफ्राय जोङो बिदिनो प्रमद बर' सरकार फैनाय लगे लगे जोङो एसे एनै आसनिफोरखौ मोनबाय। बेनि थाखायनो जोङो गोजोननाय मोनदों, ओमफ्राय बेनि थाखायनो जोङो गोसोआ परिबर्तन जानानै जोङो बुरजा दङ, गैयाबो 50+ माखासे ओंखाम जानो थांबाय, ओमफ्राय बाद बाखि बेयावनो दं आरो। मा आसनि मोनखो नोंथांमोना? मोनबाय बिदिनो माने अनसाय बिथांखि आरो बिदिनो दा सेल्फ हेल्प ग्रुपनि जिनाखि 75,000 जेनाखि होदों, ओमफ्राय बेखौहाय बाद बाखि मोनबाय, ओमफ्राय बाद बाखि दंबायो आरो माखासे मोनथ'वाखै। ओमफ्राय आरो मोननो गोनां दंबायो, बेखौ आसा खालामदों आरो जों मोनगोन होननानै। इउपिपिएलआव जयनिं जाबाय, माबायदि मावलांनो सानदों? माबायदि बिदिनो ज' जेनेबा मोजाङैहाय जोङो जेनेबा ज' बिदिनो ओंखारनानै मावलांनोसै जा हायो। माने जोङो 17 बोसोर बिपिएफआव दङमोन, ओमफ्राय जेबोथ' मोनाखै। ओमफ्राय जोङो बिदिनो प्रमद बर' सरकार फैनाय लगे लगे जोङो एसे एनै आसनिफोरखौ मोनबाय। बेनि थाखायनो जोङो गोजोननाय मोनदों, ओमफ्राय बेनि थाखायनो जोङो गोसोआ परिबर्तन जानानै जोङो बुरजा दङ, गैयाबो 50+। मा आसनि मोनखो नोंथांमोना? मोनबाय बिदिनो माने अनसाय बिथांखि आरो बिदिनो दा सेल्फ हेल्प ग्रुपनि जिनाखि 75,000 जेनाखि होदों, ओमफ्राय बेखौहाय बाद बाखि मोनबाय, ओमफ्राय बाद बाखि दंबायो आरो माखासे मोनथ'वाखै। ओमफ्राय आरो मोननो गोनां दंबायो, बेखौ आसा खालामदों आरो जों मोनगोन होननानै। इउपिपिएलआव जयनिं जाबाय, माबायदि मावलांनो सानदों? माबायदि बिदिनो ज' जेनेबा मोजाङैहाय जोङो जेनेबा ज' बिदिनो ओंखारनानै मावलांनोसै जा हायो। माने 17 बोसोर बिपिएफआव दङमोन, ओमफ्राय दा परिबर्तन सरकार जानाय हिसाबै परिबर्तन जानो फैबाय। जोङो गोबां दङ, माखासे ओंखाम जानो थांबाय, ओमफ्राय बाद बाखि बेयावनो दं आरो। मानो थाखाय हाबखो इउपिपिएलआव? मानो थाखाय हाबखो माने जोङो 17 बोसोर बिपिएफआव दङमोन, ओमफ्राय जेबोथ' मोनाखै। ओमफ्राय जोङो बिदिनो प्रमद बर' सरकार फैनाय लगे लगे जोङो एसे एनै आसनिफोरखौ मोनबाय। बेनि थाखायनो जोङो गोजोननाय मोनदों, ओमफ्राय बेनि थाखायनो जोङो गोसोआ परिबर्तन जानानै जोङो बुरजा दङ, गैयाबो 50+। मा आसनि मोनखो नोंथांमोना? मोनबाय बिदिनो माने अनसाय बिथांखि आरो बिदिनो दा सेल्फ हेल्प ग्रुपनि जिनाखि 75,000 जेनाखि होदों, ओमफ्राय बेखौहाय बाद बाखि मोनबाय, ओमफ्राय बाद बाखि दंबायो आरो माखासे मोनथ'वाखै। ओमफ्राय आरो मोननो गोनां दंबायो, बेखौ आसा खालामदों आरो जों मोनगोन होननानै।